talika hamyani koktoma tiprasangi asaimani bai nogo bufa thimani yagulono buma basra tinyani ringya angai tinyani maya angai basajagno srainyanani ni buyi nogo hormani phiaba je nogo horjakha abo bini toyno klayo bini toy bini nogo narakliya tonsai rekha agortolawo buyi nogo nok phangke kubondo phani nok phangjak hingke tiprajak phiaba koktoma angkha koktoma saitongmani angkha 41 ompi nogor constituency ni seswa kamini महन्त कुमार जमातियानि बसाजक आसारानि थैजाक महन्त कुमार जमातियानि बसाजक आसारानि जमातियानि बीसीसी नि उमर ताबो बो बीसीसी उमरनो आगरतलाबो आबाहिके बयनगो तंनानि रहरजाकमानि बुफा थैमानि उलो फियाबा जे नगो तंगै तंमानि जरायकेरै नायै तरै लगनि तंमानि जरातरि फानो बेलाखेनो सातक जाखा ताई हिसांनि बिसिङो बनति वालाइमानि बाय बेलाखे टेक्टर नांसुकजागि तंमानि पाइथाक जरा तिनि 5 तारिख नभेम्बर 2024 सालबारिनि फुङोखे हिसांनि वालाइथिनि नगनि रिरक सकलाय तंमानो बनगो खाबा थागलिया अंखरि थांका जे लामपातै जे जागा बा सगि गिरासि दं हनै आगरतलानि सिमी हिमां सगिका लेम्बुसरा मालायति नि फिसारि कलेज दखल आरो बनो लें सुकजाक हिमै तंमनि नगै आमसाइनि लुकर कासुलाई संमनि उलनो आरोनि खागोनां डक्टर रतिरन्जन देव बर्मा बनो माया नाङै कक संप्रिंमा उलो लेम्बुसरा थानाव याफारि रहर बनो निकमा नायै बिनि नुखुंग रह दिखनै आबनि यागुलनो आसारानि जमातिया सायखना राखा अमसुक टेक्ट तंमान ग्लाखा ताई नगनो थांसिनाय आनसुबादि हिनै साजाकमानि बाय थानानि पुलिसक बहायनो अम्पी नगरनि सेसुआ पारानि सिनिजाक लुकुरगनो ककटुक रहरै मुवा बहसंनो नाफायनि साहर जाखनै कक्तमा जे उमरो परिनानि जे उमरो तरनानि लग्नानि सिनानि आ जरावनो लामा करवै जेतिखे बुइनगो चबै रैजाखा अबो थिनां बायमानो कारै लांमानो मनागो खिक्लाय तनमानि नखलायखा हास्तेव बसक केरं राजा तं सरायरकनि बागै उमर सगिया सरायरकनि बागै बर्नो जुवेनाइल बर्नो हुमो तनि परिनानि बुमा बुफा करै हिंके आश्रम रग फाना तंगै परिनानि सेपकंमा तंमानि उलबो आ सेपका हमनो रहया करै बुइनो खुङो तनानि रहमा बायनो अजंजाल ताबो हदानि लुकुरक सिजागनुजा लुकुरक बिनि बागै तामवानसु साबायदों थुं ताई जे बिग्रानो खुङो ब ताबक थाङैबो बिनि थिनां ओंनानि करै ब ताबक तामु खलायनाय हापांनि बखातै आबनो सेप साप तंमानि रगनो रनानि ओंथुं हुनाय सिजाग नुगजारंनि नायमु ब्यूरो रिपोर्ट कक त्रिपुरा सर तिनी मात्रि सिरिवो जराय खरकजा बुरै 12 बोसोरनि जराय ब आगरतलाव पासापारा बा बुनिनगो सामताना थाइमानि आदगो संसाराव वालाय सुलायनाय बनगो किरिजागि खारि फाइबो yang agutलानि दमदमिया फाइमानि लामावो कायसा मकनि पाराबो रति रंजन देबरमा दखनि नगानावो बरक बंना आटि बना आचरानि आटि रुइनाय दनै आ बरक सुनो थानावो इनफरमेशन दुका जे संसाराय मासा आटि दंका सिनियान बिया बिनि नि सागांका जों थाङै नायखा थाङै नायमोन फरायनांखाय जोंबो आइडेन्टिफाइ बिनि सुनि नायमोन फरायनांखाय बिनि बुंखा आसारानि जमातिया 12 बोसोर आरो परे बिन बाबुखा बुफा करै थैका महन्त कुमार जमातिया इनके बिनि पारा हांके सेसुआ इनके बनो ताबुक जों आरो तुमानि परे आरो ताब तुमानि परे के ताबु बनि गार्जेन सोंजानोखा ता बिन गार्जेन तुबो फायै दङ बनस्लानि थांनाय बाबु आ जागाबो जे तंमानि बोसोरक बिसि बोसोरक काका बरक सारासा बतो सावा 2 बोसोर थाङै आरो तामनि बागै अब हायरक नगै नखर खाति नक बागै हा बोलते बर हिचाङै तामजांनो वाले लाय बुलाय तलायनि नगरबो खरक लायखा बुरि रक सब लायखा बनो बाबुन बै किरिजागै बखारि फाइका आंखो बनो नसिब दं रिप्रि कापो के ना कितै खरकसा बयस कर बर बंग नगो तंनाय बिन बकरा जोंनो बा बिन बुमा कलायो आबनो बाकि लखे हकाबो बयस बर लोगो फेमिलि बकत बिन नगो थाका गबो yang lama sini apa bojang pagi, tapi kau pun itu je untuk jangan rok bag garden nasional dah cash of dong lagi nomor itu bawa. Nah cash tu ya garden paisa bojang kerja garden jauh jauh pergi naik, ya garden dong pelani kana borun cash ni boleh, boleh dekha jak borot tamun, apa tamu jadi hari ini kan, bawa barang bos ni tu biar sambaran ni boleh, tu abu naik ni lo boleh naik tak. Sar ni sini Ani sini muka lembu sara abut pun, ya saya beli deh borma.